खुलुमबाय बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब। भारतारि बोथोर बिगियान बिफाना फैगौ सानबानि थाखाय आसाम आरो गुबुन गुबुन सा-सानजा रायजोफोराव येलो एलार्ट फोसावदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना 11 मार्चआव बुंदोंमोन दि फैगौ सानबानि गेजेराव सा-सानजा भारतआव बारहुंखा बारनो हागौ आरो सारअन्थाइ गावनायजों लोगोसे अखा हानो हागौ। 11 मार्चनिफ्राय 15 मार्चनि गेजेराव अरुणाचल प्रदेशआव बारहुंखा बारनाय आरो सारअन्थाइ गोग्लैनायजों लोगोसे गेजेर थाखोनि अखा हानो आरो बरफ गोग्लैनो हागौ। 11 मार्चनिफ्राय 15 मार्चसिम आसाम आरो मेघालयआव बारहुंखा बारनो, सारअन्थाइ गावनो आरो 30 निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथि बारहुंखा बारनायजों लोगोसे गेजेर थाखोनि अखा हानो हागौ। 11 मार्चनिफ्राय 16 मार्चनि गेजेराव नागालेण्ड, मणिपुर, मिजोराम आरो त्रिपुरायाव बारहुंखा बारनो हागौ, सारअन्थाइ गावनो हागौ आरो घन्टासेयाव 30 निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथि बारहुंखा बारनायजों लोगोसे गेजेर थाखोनि अखा हानो हागौ। 11 मार्चनिफ्राय 17 मार्चनि गेजेराव अरुणाचल प्रदेश आरो 13 मार्च खालि आसाम, मेघालय आरो अरुणाचल प्रदेशआव आलादा आलादा जायगायाव गोबां अखा हानो हागौ। आरएमसि गुवाहाटीनि बायदियै गुवाहाटीनि थाखाय 5 साननि बोथोरनि इयुन रादाब फोरमायनाया जादों। 13 मार्चआव मिनिमाम टेम्पारेचारआ 16 डिग्री सेल्सियास, मैक्सिमाम टेम्पारेचारआ 26 डिग्री सेल्सियास जागोन। बे सानाव गोख्रों बार बारगोन, अखा हानायजों लोगोसे अखा मोफ्लामनानै सारअन्थाइ गावनो हागौ। 14 मार्चआव मिनिमाम टेम्पारेचारआ 16 डिग्री सेल्सियास, मैक्सिमाम टेम्पारेचारआ 27 डिग्री सेल्सियास जागोन। बे सानाव सरासनस्रायै अख्रांमायाव जोमै खोबफबनो हागौ आरो अखा हानायजों लोगोसे अखा मोफ्लामनानै सारअन्थाइ गावनो हागौ। 15 मार्चआव मिनिमाम टेम्पारेचारआ 16 डिग्री सेल्सियास, मैक्सिमाम टेम्पारेचारआ 29 डिग्री सेल्सियास जानो हागौ। बे सानाव अख्रांमायाव जोमै खोबफबनायजों लोगोसे एसे अखा हानो हागौ।